जालालै नोंसोरजों गोसोथोनाय गोनांबाथाय हाजार लालै। मा खालामनो गान्दला आं गोसोथोनाया सानथामसो फनखौनो हराखै। माखौ इसेबां रागा जोंहाबना थाखोथाय फनखौनो हरगा गारासैलै हरा होनबाथाय हरा बिराद जिद्दि खालायो हिन्जावआ सयथिबो। जारलालै नोंसोरजों जेरैबो। ओमफ्राय खिग्रमा नोंहालाय माथो जाबोलायखो ना नोंहाबो बेबायदिनो सेम नामा? नोंसोरजों जानाय नंलालै भाइफोर नोंसिनाबाथाय आलदाखा बारा बेफोरनि टेनसन लानो नाङालै जाम्बा थामाथां जोंफोरबायदि जानांगौब्रा एकदम लोंखाव जाखाव आरो बेरायखाव। नोङो बारा दा सोंबाय थासै गान्दला नों मिथिखाया होमबा गोसोथोनाय गोनांफोरा माबायदि टेनसन जायो होनना हा बिदि टेनसननि थाखायनोथ' दिनै बेफोरखौ लोंनाय जादोंब्रा मानोथो लोंदों बेखौलाय मालाबा बिदि लोंफेरनाय नुदोंमोन नामा जोंखौ बिनि थाखायसो लोंदों सोरनि थाखाय लोंगोन बेखायनोथ' नोंसोर फुंनो रोङाखैलै बेथाफोर मानोथो गोसोथोनायखौ सामलायनो रोङाबालाय मानोथो लानांगौ जाखोफा आरो माथो जालायलायनायफा एसेबां बेबायदि लोंख्रुबलायनायनो बा नायलाय सिगारेटआबो खयथा सोबखो आरो खयथा बथल लाबोनानै लोंखो बेबायदि लोङोबालाय अबे देहायालाय मोजां थागोनबा एसे रायलायलायदोब्रा नोंबो बयबो हराबालाय बोरै जानांगौ जाखो। माथो बुंबावनोब्रा गान्दला हिनजावफोरनि गोसोआलाय बिदिनोसै आरो बिसिना नंखाय खोथाखौनो रागा जोंलाबाय थायो। थोद जालालै नोंसोरजों लादो माबा थाबनो मानोथो नांलायबाय थानोब्रा खर'फोरखौ ओरैनो बेखार गाज्रि खालामस्लायस्लाय लानायानो स्रां जानाय जाया होमबा? लानोथ' सानोलै भाइ गान्दला नाथाय मानसियानो माबा खराथारलै ओमफ्राय लाखांनायनि उनावबो बेबायदिनो जाबालाय आरे सोब मानसियानो एखे जायाब्रा मालाबा खिजानि हाबानि उनाव सोलायगोनबा। ओमफ्राय नोंहालाय भाइ माबोरै जाखो खबरफ्रा? मा जानोब्रा मा जानोब्रा एसेसो रायलायलायाबालाय बोरैथो प्रब्लेमफोरा सल्भ जानांगौब्रा नोंस्रासो गोसोथोनाय दङ माबोरै सल्भ खालामलायो नोंसोरसो मिथिलायसिगौ दाना आंथ' जेबो बुंनो रोंनाय नङालै भाइमोन आं खालि बेखौल' बुंगोन रायलायदो ओमफ्राय मिसआन्डारस्टेन्डिंफोरखौ माबाफोरखौ एसे सुस्रांनानै होलाबायदो। नों बुंनाय बायदियै गोरलैयैनो सुस्रांनो हानायबाथ' बिराद मोजांनि बाथ्रालै भाइ नाथाय खोथाखौनो खोनासङाब्लाय बोरै सुस्रांनोब्रा खोथाखौबो खोनासंनांगोन ना एसे गावनिखौल' एकदम हं बुंथारो आंनिखौ एसेबो खोनासंस्लाबानो बिदिजों बोरै जानांगौ होनबालाय। रायलायदोब्रा रायलायाबालाय बोरै प्रब्लेमा सल्भ जागोन होनबालाय नोंसोर मा खालामदोलै आं थांसै उन्दुनो ओंखारबाय आङो। ओइ रलाय गान्दला मा थांनोल' बुंबाय थायोब्रा नोंलाय जाम्बा थांनो र'ब्रा दसे थाथ'बाव थां बथल गंनै लायबावदोलै थां नोंना टेनसनबो गैया माबो गैया नों लोंनोबो नांला जोंनो लोंनोसै ना मा होनो खिग्रोमा ओमफ्राय साना लाबोफा जाग्राबो जेबो गैला नै मेथाइखौबो माबा थाम्फैयासो ब्रुं बाफुंना जोब्बाय रावबो जायासै साना लाफा दे। थोद फाग्ला बे एफा अखा खोरोमबाय थानाय अखा हानायाव आं बोरै थांनांगौ जाखो आं थाङालै। आरो अखायानो बारा हाखायाखै हनै थां बे अखा हायो माबा थांना फैथां। आं थाङालै भाइमोन खोन्थाखाबाय आङो एफा बुरजा लोंबाय नोंसोरो आरो हनै अखायाबो हागासिनो दङ बिरादनो खोमसि जाथारबाय एकदम आं थांनो हानाय नङालै आं थाङा। होद बिथु दा थिनहरसोलै बेखौ दानो अखा सिजालाबायनानै थाल गोरलैफ्रा गगा मोनलाबायगोन। थोद थाल गोरलैनि खोथा नङाब्रा बिदि दाबुं ओमफ्राय मा जानायमोन दे खोन्थालायदो दाना खोनासंसै आंखौ थांहोआबालाय दा नङाबा बाजै आंनासो फन खालामनानै सोंहरगोन माहा दङ मा खालामदो होननानै दे खोन्थालाय मा जादो काहानिफोरखौ एसे खोनासंना लानि आङो। माबालै भाइमोन मैया आङो मोनसे जायगायाव थांदोंमोन आं बिराद आर्जेन्टलिनो ओमफ्राय बावनानै आङो गावनो फन खालामनो बावदों आङो फन खालामनानै खोन्थाहरैनि थाखायनो दाय आंहा दाना दाय जाबाय फन खालामनानै खोन्थाहरैनि थाखायनो बिराद रायजाबायसो आङो ओमफ्राय बुंबाय आं एसे बेस्थ'आव दंमोनलै आं दा नांगौबा फैनानै आं फन खालाम सानखादोंमोन आङो ओमफ्राय बे समावनो नों थाग थिग फन हरबाय माथो जाखो दालाय खोन्थाखाबायनो आं आर्जेन्टलि थांदोंमोन ओमफ्राय बावनानै आं नोंनो फन खालामनाय जायासै बेखौ लानानैनो दावराव जादोंब्रा।
बेनो ओमफ्राय नोंहालाय मानो खोन्थालाङाखै जाखो नोंबो मिथिखायो जे फन खालामनानै खोन्थाहराबा बाजैया रागा जोङो होननानै नोंबो फन खालामनानै खोन्थाहरनांगौमोन ना आरो आं बुंखाबायना आं बिराद आर्जेन्टआव दंमोन होननानै आरो आं बेखौबो ओरैनो थाङाखैना आं बेखौबो अफिसनि खामानि लानानैसो थांदोंमोन आङो बेयावनो इसेबां बिदि बुंजायोबालाय फाग्ला सोरनि गोसोआ दुखु मोना जानो फैस्लाबमोनि आंखौ दरजा गानाय लोगो लोगो आंखौ बेबायदि फन खालामनानै बुंहरबायब्रा ओमफ्राय नै मेंनानै फैनाय मानाय आंबोथ' एसे रागा जोङोना बेफोरबायदियाव बेफोरबायदि होननाय खोनाबोला एसे बुजिनांगौब्रा गावसोरबो हिनजाव मानसि जानानै नङा होमब्ला माबा जारला मारलासो खोथा बुंहरलाबायबाय बखिहरलाबायबाय माबा गोदो गोदायनि खोथाफोरखौसो रायखांलाबायो आरोना बिदि नांलायबाथाय आं बिदिखौ सुखुवालै माथो बुंनोब्रा भाइ बिसिनाबाथाय बेबायदिनोखा आरो बे गोदोनि थांखांनाय खोथाफोरखौ गोसोखांनानै रायखांनानै रायलायाबानो बुङाब्लानो गोसोआनो सान्थि जाखाया बिसिना ओमफ्राय आंखौ बिराद सन्देह सानोब्रा बिराद सन्देह खालामो आंखौ फाग्ला बायदि सन्देह खालामो आंलायनो सोरबा सिख्ला मोजां मोनबावोनो आंलायनो सोरखौबा लाइन मारिबावोनो हरावलायनो आङो सोरजोंबा रायलायबावोनो बिदि होननानै आंखौ बिराद बुंबावोब्रा हाबाब बेबायदि खोथा खोनानो खर' सर गरम जाखाजोबखादों आंना सयथिबो ओंखायनो रागा जोंना आंबो बुंदोंलै नों जुदि आंखौ बेबायदि सन्देह खालामबाय थायोब्ला आंना फन दाहर होननानै बालि नोंनो बादा खालामखाबायबालाय दाहर होननानै बिमालाय बोरैथो हरनांगौ जाखो होनबालाय सानैबो जुदि एसेबां जिद्दिबालाय नोंसिनि प्रेम रतना बोरै लं लास्टिं जालाङोलै भाइ लं लास्टिं जायो ना सर्ट लास्टिं जायो बेखौ मिन्थिबाय थाला आं बेखौ बुंखादोंना आं गावखौनो हाबा खालामगोन होननानै ओमफ्राय बे खोथाखौबो बियो बुजियाब्लाय आंलाय माथो होनबावगोन दालाय ना सोरबा बांगाल हौवासो गोसोनाय दं नामाथाय सन्देह खालामलै आंबो नै बेनोथ' गोरोन्थिब्रा नोंसिना बे सन्देह खालामलायनायानो गोरोन्थि हिन्दी काहानियाव मा होनदों शक्करना बराम पाप हे होननानै बुंनाया बेनोब्रा चेक खालामनो नाङानो सन्देह खालामनो नाङानो बे सन्देहआनो मानसिखौ जायो मानसिखौ बुथारोनोलै बेनि थाखायनो आं होनदों बाजैजों रायलायहरदो आरो मा जादो एसे प्रब्लेमफोरखौ सल्भ खालामनानै लालायलायदो आरो नों रायलायाबा हर आं रायलायहरनि रायलाया माथो बियो फनखौनो थिखोबावासो बिराद दुगिखाथार बिराद इग' देखायो बे नोंनि सायावसो इग' देखायनो हागौब्रा जोंनि सायाव इग' देखायनाय नङा ना हरलाय रायलायहरनां गैया हरा आङो गाव माला हरो हरथों बे हराबा आंबो हरा नायथारनो आङो बिनि जिद्दिखौ माबायदि थोद जालालै नोंसोरजों मा जाबाय थायोब्रा होद लामादोलै नोंसोरो बेबायदि थाबाय थायोब्ला नांलायबाय थानायसो जागोन नोंसोरो बिना बाजा ओरैनो खर'फोरखौसो गाज्रि खालामना लानाय जागोन लादो हाबा मोनजालाबाय खोमा जोंबो एसे बे हिनजावफोरबाथाय बिदिनोखा चेक खालामनायानो बिसिना बुहुत गिदिर गावसोरखौ इसेबां अननानै जोङो मा होनो मैला नांसि दावदै बायदि बायसि खालामो इसेबां अनो ओमफ्राय बिनि सायावबो जोंखौसो उल्था बेबायदि हौवाफोरखौसो चेक खालामबावोब्रा सोरजोंबा रायलायदों जाबाय हाब फनालाय फन बयनिबोथ' फन फैखायो दा न'नि फन फैबाबो माबा सोरजोंबा रायलायदों होनो सोरबा लोगोफोरनि फन फैयाबो सोरजोंबा रायलायदों होनो आरे फनाव मानसिफोरनि फन फैयाबालाय सोरनि फन फैगोन बेयावनो बोरैबा बिजि मोनफ्लांबायबाथाय आरो बेयावनो जानोसैब्रा दावरावआ बेनो बे फननि थाखायनो बिजि मोननायनि थाखायनो दावराव जायनोसै फाग्ला जागोन बिसोरजो बुजिखाया एसेबो खोथाफोरखौनो मा रायलायदों मा रायलायाखै बेफोरखौथ' सोंनांगौना सोर हरदो सोर हराखै माबा डाइरेक्ट ओरैसो होनखायो खाब्रां रावनिसो होनखायो सोर हरदों होनना हाब बेबायदि आवाजखौ खोनानानै रागा जोङाबालाय सोर रागा जोंगोन दे दिल्ली का लाडू खाने से भी पछताता है नहीं खाने से भी पछताता है निया नोंसोरनो जासिगोनलै सयथिबो बुरिबाबो नायनानैसो लायनोसैलै आङो गोसथोनायनि फानजारियाव हाबथ'ला आङो एकदम बेवहाय हाबनांगौ होनबाथाय एकदम दाउस्रि बाहाफोरजों माबा खेबजाबाय थागोननोसो थोगोन माथो होनबालाय आंबो जानाय नङालै आं फानजारियाव हाबथ'नाय नङा आङो नांगौबा डाइरेक्ट थांगोन डाइरेक्ट लाबोगोन बास बेनो लेथा फेथा गैया होमबाना हले भाइखौ लानाङा एकदम बेमार गैयिनि बेमार सोनानै लानाय बायदिसो जायो जानो हाया लोंनो हाया उन्दुनो हाया बेसे खस्थ' मोनो मानसिनि जिउआ बेफोरखौ लानानै मिसा मिसि सासे हिनजावनि थाखायनो एसेबां बेबायदि खस्थ' होनांगौ हिनजावखौलाय लाबानो मोनो मानो मोना नाथाय बे मेगननि आरो गोसोनि खोथा जाहैबाय आरो बे मेगना जायखौ नोजोर होदों बेखौनो नोजोर होगोन गोसोआ जायखौ हास्थायदों बेखौनो हास्थायगोन ओमफ्राय बिदि जानला मोनला लानो होनबाबोथ' हाया आरो बेनो आरो मेन प्रब्लेमा दा मा खालामगोन गोसोथोबाय जेब्ला टेनसनखौथ' लाखानांखासिगोन लानांबायानो दा माथो खालामबावनो जाबाय जेब्ला सहायखानांगोन बेबायदियैनो बेमार जाब्लाबो दा गोसोथारलै भाइ दा गोसोथार बिराद गिदिर बेमारलै बियो कर'नानिफ्राय बांसिन गिदिरसिन बेमार बेयो मिथिबाय एकदम बेखौ लायोब्ला एकदम 10 बार सानग्रोखा एकदम गार्लफ्रेन्ड लानो होनबाथाय 10 बार सानग्रोखा बिनि उनावसो सस समाजके लानो गोसोबा लानो हागोन मिथिबाय एकदम लाथ'थारनाङा बेखौ थोद नांखाथारालै आं नोंसिनि खोन्थानाय मथे गिखाबायसोलै आङो मानसिफोरखौ नायनानै
एसेबां बिदि जाथारो नाले माथो फिल्मफोराव नायबालाय बेफोरबायदि नंखावाब्रा थोला मूर्ख नोंनि फिल्मनि काहानिजों आरो मोगथांनि काहानिजों मिलायो नामाब्रा एसे कमन सेन्स थानांगौ मानसिया बुजिबाय कमन सेन्स होननाय बाथ्राया मानसिनि खर'आव जेब्लाबो थानांगौ कमन सेन्स गैयाब्ला जेबो रायलायनाङा बुजियाब्ला मिथिबाय दे आंनाथ' कमन सेन्स गैया थिगानो दङ नाथाय नोंसिनाथ' सानैनाबो कमन सेन्स दङ ना बारा लोंनो नांला सिखारदो अखायाबो बिराद हागासिनो दङ हनै बिराद बारहुंखा बारगासिनो दङ बारबो बारगासिनो दङ ओमफ्राय दा बाजैमोनाबो जौ लोंबाय दं होननानै खोनाब्ला आरो दा बारासो जाहरबावगोन बेनिखायनो सिखारदो जाला जाले जानानै उन्दुनोसै दुमफ्लानो होद आं ओंखाम जालालै नोंसो जादो जानोबा नै जालायबाय गावनो संबाय एसेबां गोथाव बेदरनो आरो गावनो जाला होनलायबाय ओमफ्राय नै जौजों लोंनायाथ' दरनै दरथामल' ओमफ्राय बेजोंनो उदै बुंबाय आरो नोंहा बिराद दुखुआव दङलै आङो भाइ नों मा बुजिनो आंसो मिन्थिगौ आंनि गोसोखौ आं माबायदि बुरखायना दोनदों आङो माथो खालामबावनो ओंखामखौनो उखैबाबो जानोनो हायाबालाय सुनोनो हाला उदैयावनो थांला मोजां मोननायनि निसाया बेनोलै भाइमोन जानो होनबाबो जानो हाया उन्दुनो होनबाबो उन्दुनो हाया ओरै बेलथायलाय हरै बेलथायलाय हरसे थाल्ला बिसिनायावनो बाग्राय बेलथायलायबाय थायो आंथ' जानोनो हाखाया जानायावथ' एकदम मा खालामबावनो दासो लोंदों एसे दा लोंनानै उन्दुआबा उन्दुनोनो हानाय नंखाया बेनि थाखायनो आं लोंखादों आं दिनै थिगसे गोसोआनो मानियालै मबाइलखौ दांबाथाय माबा खालि फनल' हरनो गोसो जायो ओमफ्राय वाट्सएपफोराव अनलाइन दं नामा साननानै वाट्सएपखौबो नायो नाथाय नुवा फेसबुकफोरावबो अनलाइनाव दं नामा होननानै फेसबुकफोरावबो चेक खालामना नायो आङो नाथाय बेखौबो नुवा ओमफ्राय अनलाइन थाबालाय मा खालामनो हरनोबो हाया नोङो रागानि खेत्रआव ओमफ्राय दा गोसो जायो फन खालामनो खिन्थु गाव बुंनाय बाथ्राफोरखौ गोसोखांबाथाय आरो फिन रागा जोंफिननो ओंखारो आरो अननोबो ओंखारो नाथाय रागाबो जोङो रागा खराबाबो बिराद अनो आङो मानसिखौ नाथाय आंनि गोसोखौ बुजिया बेयो आंखौ बुजिया बेयो आंखौसो उल्था सक खालामो साला बेनिखायनो रागा जोंनो ओंखारो आङो बेखौ दे जाबाय ओंखाम जाहैनोसै हरथ'बायबो बारबो बारसोगारबायलै दा लाइन थांबा मोनजागागोन ओंखामा गाबोन सोरांब्ला जासिगोन बे माबा मोनसे ना मा होनो दे ओंखाम जाहैनोसै उन्दुनोसै ना थ' होमब्लालाय गरबैसे हाबलाङो ओंखामा दैजों थुसोहरलाबायनोसै माथो खालामबावनो हाबलाङाबालाय बारा सानबाय थानांलालै भाइ आंबो बारा सानला सानाब्लाबो जायालै रागानि खेत्रआव सोरजोंबा ब्लड खारफालांबा मा जानांगौ जाखो बेखौबो सानोलै आंना उल्थासो होद थांनोबो हानाय नंखायालै बियो एकदम बिदि थांबाथाय बुद्रासो लायफिनखागोन आङो हागोन नोङो मालाय थांखानायखौ बुद्रुना लायफिननो थुदु बिसोरखौ बारा रायलायबाय थानो नाङा जेसेबां रायलायो एसेबां एरलाङो खोथाया थुदु सिखारदो ओंखाम जाहैनोसै आं थांसिगोन उननि बारहुंखा बारसोगारबाय देब्रा दिनै फिलिं सेटनि थाखाय मोनसे सेलफि लानोसै मेम'रिनि थाखाय Ready, go! हाय फ्रेन्ड मोजां मोनलायनायनि गेजेराव मालाबाबो शक माने सन्देह खालामनो नाङा बुजिबायना? बुजिबायना